गसाइगावनि चौधुरी घाटआव लावखार ओंखाम जाग्राफोरनि होंगो दोंगो। बोसोर गोजामखौ बिदाय होनानै बोसोर गोदानखौ बरायनायनि मुङै गोबां सुबुंफोरखौ गुबुन गुबुन जायगाफोराव लैहोर लैहोर लावखार ओंखाम जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो रायमना माहारियारि हाग्रामानि साखाथियाव थानाय चौधुरी घाटआवबो गोबां सुबुंफोरखौ लावखार ओंखाम जाफैनायखौ नुनो मोनदों। मिथिंगानि समायना महरजों बुंफबनाय चौधुरी घाटआव भुटान हादरनिफ्राय जिरि जिरि बोहैबोनाय संकस दैमानि बालाबारियाव लावखार ओंखाम जाफैनायखौ गोबां सुबुंफोरानो गोजोननाय फोरमायदों। लावखार ओंखाम जाफैनायजों लोगोसे रायमना माहारियारि हाग्रामायाव बेरायनो गोसो गुदुं सुबुंफोरा जिपसि साफारिजों बेरायनोबो हागोन। रायमना माहारियारि हाग्रामानि सिङाव सना गाबनि मोख्रा, मै, दावराय, मैदेर आरो बायदि रोखोमनि सिखिरिफोरजों लोगोसे दाउसिन दाउलाफोर आरो हाजो हाला, दैमा दैसानि झरनाजों बुंफबनाय मिथिंगानि समायना महरखौ नुनो मोनगोन। बेफोर समायना महरानो सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादों जानांगौ, जायनि थाखाय गोबां सुबुंफोरखौ लावखार ओंखाम जाफैनायखौ नुनो मोनदों। जोंबो पिकनिक जानो फैदों बोसोर गोदानखौ बिदाय हरनो। बिभिन्न टिमाबो फैदों गोजान गोजाननिफ्राय। जिखुनु जे बाव फैनानै नुनो मोनफैदों जिहेतु पिकनिकआ टाइम दंबावो एसे दंब्लाबो दि दिनै बिनि सिगांनिफ्राय हयथ' जाबाय थादों खोमा। खारना जाहैबाय बियो बावाखै नेसनेल पार्क जितु डिक्लेयार खालामनाया। बे हिसाबै निउसे पेपारे बिथांमोनहा बयबो मिथिगौ आरो जायगा हिसाबै बिराद नाम फेमास जायगा। बेयाव जुनार जुन्थु आरो सिनारि बिराद मोजां नुनो मोनो आरो पिकनिक जानो बाहाय जानानै गोजोन मोनो। खारन बे दैया बिराद गुसु, बेयाव बिभिन्न बाला अन्थाइ आरो बायदिसिना रोखोमनि जितु सिनारि दङ बिराद गोजोननाय मोनफैयो, बार खोलो खोलो। गतिके जाय हक बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। जिहेतु बे जायगा मोनसे ओरैबायदि जायगा बेंगल बर्डार, जोंनि बे बुंनो थाङोबा बे जमदुवार चौधुरी घाटआ बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आरोखि। जोंहा दा बेखौ बिटिसि सरखारनिफ्राय बेखौ मोजां रोखोमै मोनसे पिकनिक स्पट खालामनानै दोननांगौ बा लानांगौ। खारन भाय बिभिन्न गोजान गोजान जायगानिफ्राय जिहेतु नेसनेल पार्क जाबाय बाव फैगोन। बे देग्लायल' नङा, बोसोरै फैबाय थागोन। गतिके बे फैबाय थानाय मानसिखौ जों जाहाथे बिथांमोना माबा मोनसे उसुबिदा जायोबा बाव थालांनो हानाय, एसे रेस्ट लालांनो हानाय जायगा जों बानायना होनांगौ। दा बेनो बिटिसि जायफोर सरखार सोलिदों बिथांमोना बेखौ एसे मोनसे मोजां मेगनजों नायनानै बेखौ डेभेलप खालामना होनांगौ। बेखिनिखौ आं रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन सार? रायजो राजाफ्रा हेफाजाब होनांगौ। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेतु गोजान गोजाननिफ्राय पिकनिक जानो फैयो बिथांमोनखौ रेसपन्स होनांगौ, सोमोन्दोखौ मोजां लाखिनांगौ। खुनु बाव धाङा उदखारि मा होनो बेखौ दुथां आखलजों बा गाज्रि बेबहार देखायनो नाङा। बिथांमोनखौ जोङो रेसपेक्ट खालामनांगौ, जों बिथांमोनखौ अनसायनांगौ, नङाबा बाहाय रावबो फैनाय नङा। बेबादि गोजाननिफ्राय फैनाय माखासे मानसिफोरखौ जुदि उसुबिदा खालामोबा बाव रावबो पिकनिक जानो फैनाय नङा। गतिके रायजो राजाफोरखौ आं खावलायो बे ओनसोलनि गासिबो सेंग्रा सिख्ला बा रायजो राजाखौ जाहाथे बिथांमोनहा गोजान गोजाननिफ्राय जायफोर पिकनिक जानो फैदों बिथांमोनखौ लामा थामा मिथियाबा मोजां रोखोम दैथायहरनांगौ बा फैनानै देखायफैनांगौ। बेखिनिखौ आं खावलायो। बिराद गोजोनथाव जायगा, माने गुसु आरो नेचारेलि गोबां प्राकृतिक मा होनो प्राकृतिक नेचारखौ मोजां मोनग्रा मानसिफोरनि थाखाय असम्भब मोजां जायगा बियो। गोदो जमदुवार आरो दायनामारियावबो पिकनिक जायोमोन, खिन्थु दा नेसनेल पार्क जानानै दायनामारि आरो जमदुवाराव थांहोला। दा चौधुरी घाटआवनो जाफैयो। बियो बेंगल बर्डार ओमफ्राय भुटान बर्डार जेबो जायो। दैया एकदम फ्रेश दै जों बाहाय मोनो, बाराबो एखे फ्रेश, बाहाय जेबो पलिउसन गैया। गतिके फ्रायानो पार्टिकुलारलि क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बङाइगाव डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा बाहाय फैयो, ओमफ्राय बेंगलनि फैयो। ओंखायनो दस्रा बिटिआरनि
दा बिटिआर जाबाय बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलनि मानसिफ्राबो आरो आसामनि मानसिफ्राबो बाहाय पिकनिक जाफैनांगौ बे ओनसोलखौ नायफैनांगौ बिराद गोजोनथाव ओनसोल बियो ओमफ्राय हाग्राखौबो नायनो हागोन बाहाय साफारिनिबो बेबस्था दं आरो बे साफारि खालायोबा प्रधानके बे ओनसोला मैदेरनि थाखाय मुंदांखा बेजों लोगोसे लख्रा दं ओमफ्राय दावराय नुनो मोनो ओमफ्राय दावजें ओमफ्राय गल्डेन लेंगुर बेखौ बाहाय नुनो मोनो आदसा बेसेबांसो मानसि पिकनिक जाफैनाय नुनो मोनो दिनै जोंथ' 10-12 खानसो गारि जों दंखायो बेजों लोगोसे गोबां बास दं गासै 30-40 खानसो जागोन बियो बोसोर जोबनायनि जागायजेननायसो माने बोसोरनि लास्टआव 31 जानुवारियाव बाहाय जायगायानो थोलायलायनो नागिरा गोबां ओनसोलनि मानसि फैयो बेंगलनि फैयो खिन्थु जोंना आसामनि आरो बिटिआरनि ओजों सानजानि मानसिफ्रा बांसिन मिथिया आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरनो नागिरो माने बे ओनसोलखौ बयबो माने मोजां माबा लानानै नोजोर लानानै बयबो फैयो माने पिकनिकनि थाखाय असम्भब मोजां नेचारेल सिनारिबो नुगोन हाग्रा नुगोन